हेल' लोगोफोर गिबियावनो आं गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम स्राय बरायहरनाय थालायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामना गालांलायदो आरोना ओमफ्राय लोगोफोर नै बोथोरा अखा हालायबाय आरोना एकदमबारे अखाया साननैसोआ एसे सान्दुं दुंनायखाय माने सान्दुं दुंद्रायनाय बायदि मोनखो ना माखोथाय ओमफ्राय एसे अखायानो हालायबाय आरो नै एकदमबारे फुरा गोसोम जाना दं आरो दा एसे जोरांदो आरोना ओमफ्राय जि हाद्रायनाय बायदि माने सान्दुंखौ एसे दुंद्रायनाय बायदि मोननायदोंमोन आरो ओमफ्राय सान्दुं दुंबाथाय बैसागोनि माइ लामनो होनना सानबाय गैया जादियासै ओमफ्राय जोंहा बोराया सासेया बैयाव फाथो फोनो मालाय जायगाया माबायदि अबस्था जाना दङ नायना फैनो र' आङो बेयो टकलिया गेलेना थाथोंसै नायना फैनो र' हासार सारखांबाय आं आरो गैया भिडिअखौ लानो मोनदियासै आरो दा थांसै टंगालिया गेलेनाया नै खामफ्लायखौसो नालानो दे सोदो दे नों मोनसे आं मोनसे हमना होनोसै बोरै दे नै इखौलाय मानो खाना दोननांगौ जाखो बेखौ खाबालाय बोरै जानो बे खाबा जाया नङा नै आयु नै माबायदि सोर खानाय गावआनो खादोदां नों खायाखै ओइखौ खाना लादो आक' ओमफ्राय खामफ्लाय सोनो नागिरबाय दं हायाखै ओइ जानो बिथाङा माबा दांना लानानै आखाइखौ सुबाय आरोना इउरिया हासार दांदोंनो दे ओमफ्राय नै बोथोरा माबायदि जादों दे माबायदिसो बिदि जायो नामा सोरबा हो बिदि जागोन आरो हो जाया बिदि जाया आरे सोर खोन्थानाय बिदि जालाबायनोलाय दिरुङानो ओरैसो दङ गोलावसो आइ लामुरिया जाया बिदि जाया खामफ्लाया बिदि थायो नामा सोरबा गोलैजागोनसो नों नायबाय था गोलैजागोनसो मोजां ला गोलैगोन होनदों बिदि थायो नामा सोरबा बिदि थायो नामा बिदि गान्दु बायदि दे बिदिनो खालामदो दे सिगां खालामनाय बायदि दे ओरै मोनसे पागललिलाय दे बयखौबो बोदो बिदिसो माबाय दा मालाय जि जाथो गैयिसो गथ'आनो दे ओंखाम सुखैफिनलाय लांबाय आंहाथ' 10थाल'सो जादो दे आयु जाबाय दा नोंखौ गैया जायगाया बेनो नै बेयावनो इयो फाथो फोनानै माने फानलायसिगोन आरोना जोंहा एसे बेफारि जाबायथ' बेफारि जाबा बोरै जाबावनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैयाव इउरिया हासारखौ सारखांबाय आरो इयो मा लगायना सारखो मिन्थिया आरो नैयाव ओमफ्राय दा हेवना होसिगोन खोमा फारौआ एसे जानो नागिरदों आरो ओमफ्राय हाग्रा गैया आरोना हाग्राया दङ एसे एनै होमबाबो माबोरै खालामो ओमफ्राय दा गावहा ट्रेक्टर लाबोनो नागिरदों ट्रेक्टर डिस्टार्ब खालामनो नागिरदों फिसाजोआ जि डिस्टार्ब खालामनाय फिसाजोआ गावहासो गाखोबावलायबाय नै डिस्टार्ब खालामबाय ट्रेक्टरानो ओमफ्राय फिसाजोआ गावहासो गाखोहैनो जि आथुर आरो नै एकदमबारे आं गाखोनोसै मामि होनना सोंनानै ओमफ्राय गावहा गाखोबाय आरो एकदमबारे सिगाङावसो गाखोयो आरो इयो ओमफ्राय दा बिफाया माने ट्रेक्टरा आवाजआ गोसाथार नालाय आङो जेबो माबा होनाय जादियासै आरोना भइससो सोनानै होबाय एकदमबारे दावरावथारना ओंखायनो जाबाय ओमफ्राय दा फिसाजोआ गावहा गाखोनो एकदमबारे रेडि जागासिनो आरो आंबो गाखोगोन ओमफ्राय फिदिंग्रोनो होनबाबो मानिखाया ओरैबायदिखा माने ओमफ्राय बोथोरा नै अखा हानानै माबायदि जानानै दङ जायगानि अबस्थाया ओमफ्राय नै इयो मुस्रियानो गाज्रि जानानै दङ आङो नै इयाव बानलु फांबामोन आरोना बेलेगाव गायदोंमोन एकदमबारे दाउआ एरलाजोबना रोदा ओंखारना गाज्रि जादोंमोन ओमफ्राय इयाव गायफैनानै दा जि आराम फाइनालि थांबाय आरोना बानलुबो जाखांबायमोन आरो थाइसे थाइनै ओमफ्राय नै इयाव माबाफोरा सबाय बिमाफोरा एकदमबारे मानलाहां जाजोबना दं आरो ओमफ्राय नै इयाव आरो मैथा गोजा ना मैथा बांगालसोथाय नै जि रज'दों एकदमबारे बिराद रज'दों आरोना ओमफ्राय नै लागाव लाना थांबाय दानाबा एसे ओमफ्राय नै गाखोनो मोननानै मिनिबाय आरो इहा बिराद बदो जाबाय एबार गाखोनो मोननानै नै एकदमबारे बिराद मोजां मोनो आरो इदि गाखोनो नै गाखोबाय आरो बिफाजों मासे इन्टारेस्ट मोनो ओमफ्राय हालेवबाबो बिदिनो गाखोना थानो नागिरो जोंहा आरो बोरैबा हाखर हालाफोराव एसे गोलैजानो गिना गाखोनाङा होननानै बादा खालामो होमबाबो इयो माना खालामो आरो एकदमबारे गाखोगोन आं ओमफ्राय दाबो नै इदि गोजौ गाहायाव एसे बोरैबा जानो नागिरो ना ओमफ्राय बिदायाबो उफाय गैया नालाय गाखोबाय ओमफ्राय सिटखौ दोननायाव हले गाखोनानै गावहासो सिगाङाव ओमफ्राय नै दाबो बे एकदमबारे हेन्देल माबा माबि हेन्देल बिदिनो गियार होग्रा खालामग्रा माग्राफोरावसो जिरायना थायो आरो ओमफ्राय गियार होनोबाथाय सिखारना होसिगोन आरो ओमफ्राय जि मोजां मोनो बियो मानो एफा मोजां मोनोथाय मिनिलायबाय ओमफ्राय
बिमा गारजानाया नै बिमा नागिरगासिनो आरो हराव गाबा आरोना हराव खोमसिखाय सिबथाय नामा नै नाहरगासिनो एखे नागिरबाय थायो आरोना इयो गाइखेरखौनो जाबाय थाथारोमोन बिमाया जाहोआबाबो जि माबायदिखा खानानै दोनबाय आरो ओमफ्राय दा बै फोथाराव लांना हगारनाय जों ओमफ्राय मासेयाथ' फिसा जाहां जाथारबाय आरो बेनि लोगोआथ' फानजाबाय आंजों फिसायावनो फानजाबाय ओमफ्राय दैज्लाङाव खस्थ' जाथारगोन होननानैनो आङो फानबाय आरो ओमफ्राय बेखौ दा खासि खालामना दोनसिगोन आरो आङो दाम बुरजामोन नालाय बै फोथार बारियाव होनोसै एबार सान्दुं एसे ओंखारबोबायना आंना मैगङानो जि फिसा फिसा रज'दों खुदुनानो खोमाहाय खुदुनाय आरोना नै जि गोरलै गोरलै रज'दों एकदमबारे माने बेगर माखाया रानानै पुरा रज'जोब्बाय आरो नै इयावथ' मस्थ' रजानाय देरबावनांगौ आरोना सप्ता खननैसो नांबावथारगोन आरो ओमफ्राय जि रज'दों आयु एकदमबारे लाइ मैगं रज'नाय बायदि रज'खाबाय नै बिथोरावबो नायलाय एकदमबारे ओरैबायदि रज'दों माने देन्जारसिम रज'दों आरोना बेखिनिया देरबा खम ओंखारगोन आरो ओमफ्राय नै इयाव जुखाम फोदों आरोना जुखामानो गैया नै फांसे फांनै फांथाम फांब्रैल' बारा गैया आरोना इदिनो मा जानाय बेगरफोरा गाज्रि नामाथाय रज'दियासै आरो सिगांबो लाबोदोंमोन जोङो पुरनासोमोन खोमा जादियासै आरो ओमफ्राय दा खिनियावल' ओमफ्राय नै खिनियाव आरो फाथो फोना दोन्दोंमोन फाथोआबो बारा रज'आखै आरोना दाउआसो जागोन ना फारौआसो जागोनथाय नै खिनिल' एसे दखल रज'दों आरोना बिदि मैगं फोबाथाय माने फारौफोरा ओरैबायदि जायो माने ओन्थोर गैयि जाखायो आरो नै सासेया लाफायाबो ओरैबायदि रज'दों नै एकदमबारे अखा हानानै गासिबो मैगंफोरानो बिराद मोजां मोनबाय आरोना रज'नो ओमफ्राय दा बे रज'नाय टाइमाव बेखौ दा फुना होबा बे गुफालांगोन ना ओंखायनो माने फुनानै होनाय जाथ'वाखै आरोना दाननानै होनाय जाथ'वाखै माने दाननांगोनसो खोमा फुबाथ' इयो गासिबो गुफाजोबबोगोन आरो एबार थान्दायावनो तरमुस जालाय नागिरबाय नै जोङो एकदमबारे बिबौआ लाबोना होफैदों मस्थ' गिदिर दुमब्रांब्रां आरोना मैयानो लाबोदोंमोन माने मोनाद्रायाव मोनफैनाय जाबाय नालाय मैयायो आं हानानै होदियासै गाबोन जानो हागोन दै होननानै सान्दुङाव ओमफ्राय सान्दुङानो गैया एकदमबारे एकथा जालायलांबाय आरोना होमबाबो सान्दुङानो गैया ओमफ्राय दा नै हानानै होथारबाय आरो बेफोरबायदि लाबोना होफैबालाय बहा जायालासिनो थानो हानो ओमफ्राय दा हानानै होबाय जायाबो जाया ओमफ्राय गिदिरथार आरोना बेखौ फिसा बायदि नुदों 2 केजिनि बारदों बेखौथ' सुनासो फानबावलायो नालाय ओमफ्राय नै सिथासेया थाबोबावलायबाय आरो ओमफ्राय जि आथुर जाबाय एकदमबारे जानो ओमफ्राय बोथोरा जि सान्दुङानो गैखाया आरोना ओरैबायदि माने ओमफ्राय आं बेखिनिखौल' जागोन होननानै बुंबाय दंमोन आरो होमबाबो आं होबाय आरोना जानाय जाथोसै होननानै ओमफ्राय दा बेखौथ' थाब जायाबा गाज्रि जायो नालाय हाना दोननाया थाम्फै ओंखारबाना ओमफ्राय नै बेखौ दा खोबनानै दोनसै आरो दा गोसो जाबाथाय जानोसै ओमफ्राय दा बेखौ जानाय नायनि आरो आंबो जि गुसु माने गोजांनायजों मानायजों जिसो जोमनानै दंखायो नालाय जि गुसु माने बिराद थान्दा आरो बिदि बोराय बुरि थांनो ओंखारलायबाय नै ओमफ्राय नै गस्ला सुइटार गानदोंमोन आंहा सान्दुंसो ओंखारा आंनो गरमसो जागोन ना मागोनथाय गाननोसै होमबाबो गोजाङो ना मायो ओमफ्राय नै मना लाबाय ओमफ्राय फैसायाबो 600 थाखाल' दङ मा मोनबोयो मिथिला आरोना थांसै आरोना एकदमबारे थोआबा मबाइल नायगोसिगोन आरो आइदिया दा थांनोसै फाइनालि फिसाजोआबो दखानावसो थांबावबाय मेथाइ जानो होननानै जि जारलाखा ओरैबायदि ओमफ्राय सान्दुङानो ओंखारबाय आरो ओमफ्राय आंना गस्ला गाननाया बोरैबा जासै नामा गस्ला गाननाया सान्दुं ओंखारहांबायबा होमबाबो गानना थांसै मालाया मा लगायो नै इहा मा लगायदो मालाया मेकारनिकआव लांनानै देलाय होनानै लाबोयो ओमफ्राय नै मालाया आलथा लाबोनानै फार्स्टआव बेखौ फोनग्रोसिगोन ओमफ्राय गुफुरफोरजों बार नांबाथाय बिदि जायो बार गैयि जायगायावसो आरामनो लगायनो मोननांगौ इयो बारा नों लगायबाय थानायावनो इयो गथा जाखाजोब्बाय दा गुफुरखौ लगायनोसै माने पाप्रा कावा जाबाय आरो नै गाखोल' लगायनोसै आरो सान्दुं गोसा जानांगौना ओमफ्राय इयो दा बारा बारबाय दंना नों ओरै फोनस्लाबनो हायाखै नुवाखै नामा बार थानाय जायगायाव बिदि जायो देलाय होनो नागिरदों मालाय बिदिनो दोनसिगोन आरोना बोरै नुगोन बिदि दोनबा स्लिम खालामफिनाबा ओमफ्राय नै लोगोफोरा आं दानि हाथायाव थांना
बेदर लाबोदों ओमफ्राय नै बेदरानो माबायदि एकदमबारे रुबायदिनो जायो नामा नै एकदमबारे बोरैबा सायाव फेन फोना दा रुनानै जानोसै आरोना अमाबो दं नालाय जोंहा ओमफ्राय जाला जुलाखौथ' होखाया होमबाबो माने रुनानै गारनोसै आरोना नै हाब्रुनो सायाव एसे एवनानै जानोसै सानजौफुनि माबायदि गोदौनानै एकदमबारे फेन फोनाना हाब्रु दैयाव दे माबायदि जायो इदिनो बिदि जायो आरोना रुख'नानै माबाबा जों आरो डाइरेक्टलिसो संखायो ओमफ्राय बोराया रुख' होननायखौसो रुख'बावबाय आं नङाबाथ' रुख'बावासोमोन एसे रुख'नानै ओमफ्राय संना जानोसै आरो एवनानै सानजौफुनि हरनि ओंख्रिखौ नै उदै हमनो जोंहाना थिफुलिया दे ओमफ्राय नै हरनि ओंख्रिया लाव बिजौ बयल खालामसै आरो नै फुरा बयल खालामसै दहायथ' बेदर एवनानै जाबाय उसुङाव नै जोंहाना जोहोलावा मा मावदो फुरा मालाय बेदर हांगासिनो अरजों माजों बोरैबा नुदो फुरा हांनानै जानोसै रुगारखादोंना दहाय जि मोजांनो गोथावनो जालायनोसै आरोना ओंख्रि बयल रुनायजों बिनि हांनायजों बानलु संख्रि लगायनानै गासिखौबो जाजोबनोसै ओमफ्राय दा मा होनो नोङो जेबो होनो रोंला होमबा नोंथांनि बेदर हांनायजों लोगोसे दोनथ'नोसै आरोना इयावनो आं रावनोबो होआ नों जानो हागोन नों मोनजानाय नङा खनसेनि बायदि आंजों दाउ हांना हारसिं जानाय बायदि दा आं हांगोन आं मोनजानाय नङा ओंखामजों जानो नोङो बारा जाखानाङाबो नों जाबाथाय एहे उहुसोनो नों बेदरखौनो जानो गारखाबाय ओमफ्राय गोबाव जानो गारबाय ओमफ्राय दा बियो जाफिननायनिफ्राय आं खम मोनजाग्रा जाबाय आरो मोदोमा गिदिरद्राय जाबायना ओंखायनो जानो गारदोंमोन दा एसे जाफिनदों सेमनायखाय मालाय बियारल' लोङो बियारल' लोंनाय मानसिया मानो मोदोम ओंखारा जानो बियारल' लोङो आजिखालि सेरेब लोङो दा सेरेब लोंग्रा जानांसिगोन होनबासो रानसिगोन ओमफ्राय दा हांबाय थाबाय ओमफ्राय बेखिनियावनो दोनथ'लायनोसै होनबा ना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन ना गाबोन